Hello friends, bye Bodo info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ स' गोबां कमेन्ट्स आरो लोगोसे डिमान्ड खालामगासिनो आधार कार्ड आपडेट नि सायाव भिडिअ नांगौ होननानै दा गोबां बिजियाव दङमोन बेनि थाखायनो खालामनो हायाखैमोन स' लोगोफोर आधार कार्ड आपडेटखौ सोरबायदिया खालामनांगौ आरो खालामनाङा स' खालामाबा फिउचाराव मा प्रब्लेम जागोन आरो जाया स' बेनि सायाव A to Z भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोब एन्ड बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो बुजियो मानोना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आपडेट खालामनांगौ होननानै स' सोरबायदिया खालामनांगौ आरो खालामनांगौब्ला माबादि ओंखारगोन आरो लास्ट डेटआ जोब्बाय नामा स' नोंथांमोना जेबो टेनसन दाला भिडिअखौ नोंथांमोना डिटेल्सखौ नायजोब बेनिफ्राय स' जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि माखासे लेटेस्ट आपडेट मोननो हायो स' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे सोरबायदि आपडेट खालामनांगौ एबा बाय'मेट्रिक खालामनांगौ ना खालामनाङा दा बेखायनो आं फैबा अफिसियेल साइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनो स' नोंथांमोना myaadhar.udai.gov.in बेबायदि होनाय लोगो बे पेजआव फैनो हागोन वेलकाम टु माय आधार बेबायदि ओंखारगोन बेनिफ्राय राइट साइड खनायाव लगइन मोनसे अप्शन दङ स' बेयाव लगइन खालामबा नोंनि आधार कार्डखौहाय नोङो नायनो हायो लोगोसे डाउनलडबो खालामनानै लानो हागोन स' कुइसना गोबां जागासिनो दंखायो आधार कार्डखौहाय सोरबायदिया खालामनांगौ आरो खालामनाङा आपडेटखौहाय दा बेयाव आं गोरलै बाथ्राजों नोंथांमोनखौ फोरमायगोन जाहाथे बयबो बुजियो स' लोगोफोर नाम्बार 1 पइन्टआव आधार कार्ड बेनिफ्राय नाम्बार 2 आधार कार्ड स' आधार कार्डआ हमना ला मोननै रोखोमनि हमना ला सोरबा सिगाङाव खालामदों बेनिफ्राय उनाव खालामदों स' बेयाव सोरबायदिया आपडेट खालामनांगौ बेखौनो गोनो गोथो जागासिनो दङ दा ओरैबायदि बाथ्रा जेब्ला इन्डियायावहाय आधार कार्ड लन्च खालामदोंमोन अब्ला स' सबसे सिगां आधार कार्डखौहाय सोरबा खालामदोंमोन आरो खायसेया मोनथ'वाखैमोन आसामाव लेट फैदोंमोन स' बेयावनो जादों जाथाया जे जायफ्रा सिगां खालामदोंमोन नाम्बार 1 आवहाय बिथांमोना मा डकुमेन्ट्स होदोंमोन बै समाव आधार कार्ड खालामनायावहाय नैबे हमना ला गेजेरना आधार कार्ड अफिस एबा आधार कार्ड बिथिंना आरो गोदान लेटेस्ट आधार कार्ड खालामगासिनो दङ जायफ्रा लेटेस्ट आधार कार्ड खालामदों बिथांमोना जेबो प्रब्लेम गैया नाथाय जायफ्रा सिगाङाव खालामदों बिथांमोननिसो माखासे डेटाखौहाय गभर्नमेन्टआ लागासिनो दङ गोरलै बाथ्रायाव जे गभर्नमेन्टआ गासैबो डाटाखौहाय हमना ला गासैबो डाटाखौहाय नोंनि गासैबो रेकर्डखौहाय जमा खालामगासिनो दङ एबा लागासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोना हमना ला नैबे अफिसाव एबा गभर्नमेन्टआ हमना ला बे इन्डिया गासैनिबो डेटाखौहाय रेकर्डखौहाय खनसेनो जमा खालामनो नागिरदों एबा खालामगासिनो दङ दा बाथ्रा जाबाय गासैखौबो डिजिटाइज खालामसिगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स' बेबादिनो नोंथांमोननि रेकर्डखौहाय लागासिनो दङ दा बे रेकर्ड जमा खालामनायावनो सोरबायदिखौ खालामनांगौ खालामनाङा बिथांमोनाहाय मेसेजबो खालामदों दा जायफ्रा फुराना आधार कार्ड खालामदोंमोन बिथांमोना बायदिसिना डकुमेन्ट्स होनानै बेयाव साबमिट खालामदोंमोन दा बेखायनो बिथांमोनखौहाय पार्सनेल मेसेज हरदों अके स' साफा बेबायदि हरनाय जादों जायफ्रा आपडेट खालामनांगौ बिथांमोनखौसो हरनाय जादों मेसेजावहाय स' बिनिफ्राय खायसेनाव मेसेजबो थाङा जानो हागौ मानोना फन नाम्बारा लिंक गैला एबा गोमाबाय स' बिनि अपसना मा दं जों डिटेल्सखौ बेयाव नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव स' बेखायनो जायफ्रा आधार कार्ड दङ नोंथांमोना मिथिबाय गोरलै बाथ्रायाव जे गभर्नमेन्टआ गासैबो रेकर्डखौहाय नोंथांमोननिखौहाय जमा खालामसिगोन एबा लागासिनो दङ बे मोनसे आधार कार्डआवनो एबा लिंक खालामनांगौ जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड बेंक पासबुक स' बेबायदि लिंक खालामनाय जाथाया जागासिनो दङ स' बेखायनो जेबो गिनांगौ गैया दा बाथ्रा जाबाय सोरबायदि खालामनांगौ बेनो जाबाय मेसेज हरगासिनो दङ आरो लोगोसे मेसेज हरनाय जुदि एक्टिभ खालामाबा एबा आपडेट खालामाबा नोंथांमोना उनावहाय आधार कार्डखौहाय नोंथांमोना जेबो सोलि बेबादिबो मोननो हागौ चान्स अके स' जायफ्रानोखि नोंथांमोना लिंक दंखायो जेबो प्रब्लेम गैया एबा डकुमेन्टस रेडिखा जेबो प्रब्लेम गैया स' बिनिफ्राय बाथ्रा जाबाय जायफोरनाव मेसेज थांदों नोंथांमोना आपडेट खालामाबासो फिउचारावहाय प्रब्लेम जानो हागौ नाथाय गोदानफ्रा टटेलि बेयाव जेबो गिनांगौ गैया स' बेनिफ्राय जों बेखौ बोरै मिथिगोन स' बेखायनो लगइन मोनसे अपसन मोनदों बे लगइनाव खनसे क्लिक खालामनांगोन नोंथांमोना आरो जेब्ला लगइन खालामगोन अब्लानो नोंथांमोना मिथिगोन डिटेल्सखौहाय स' बेखायनो आं बेयाव लगइन खालामनानै नोंथांमोनजों देखायगोन दा बेयाव आंनिनो पार्सनेल आधार कार्ड नाम्बारखौ आं बेयाव एन्टार खालामगोन फार्स्टनि एन्टार आधार नाम्बार दङ बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना एन्टार होनांगोन खेबसेखौ बेयाव होनानै नोंथांमोना गाहायाव मोनसे साबमिट मोनगोन अपसन बेयाव होनानै नोंथांमोना खालामनांगोन स' सेन्ड अटिपि होनांगोन अके दा हमना ला आंनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनसै खेबसेखौ होनसै बेनिफ्राय सेन्ड अटिपिआव थुनाय लोगो जाय आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक दङ बेयाव नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौहाय साबमिट होनाय लोगो जोंनि प्रफाइला गेवना फैगोन नोंनि आधार कार्डआ गेवना फैगोन दा जोङो साबमिट खालामनाय लोगो बेयाव फैबाय नै आधार कार्डआ बेयाव फैबाय जुदि नोंथाङा लिंक खालामनांगौबा गोजौआव गोजा कालार ओंखारगौमोन जे नोंथाङा लिंक खालामनांगौ होननानै अके आपडेट खालामनांगौ होननानै स' बेखायनो लगइन खालामबानो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन स' बेखायनो लगइन खालामबानो गोजा कालाराव लिरगोन जे नोंथाङा आपडेट खालामनांगौ होननानै दा बेयाव आंनि ओंखारासै बेखायनो आङो आपडेट खालामनाङा जुदि नोंनाबो ओंखाराबा नोङो आपडेट खालामनाङा स' बिनिफ्राय नोंथांमोना जे एनि टाइम आपडेट खालामनाय आधार कार्डखौहाय नाथाय गभर्नमेन्टआसो बिदों जे जायफ्रा लिंक खालामथारनांगौ आपडेट खालामनांगौ पार्सनेल मेसेज खालामदों नाथाय जेब्लायबो जोङो आधार कार्डखौहाय आपडेट खालामबाय थानो हायो नोंनि नाम एड्रेस बार्थडे गासैखौबो खालामनो हायो
स' बेनिफ्राय गोरलै बाथ्रायाव नोंथांमोना मिथिबाय जायनाव गोजा कालार आपडेट खालामनो बेयाव नोंथांमोना स्क्रिनाव जुदि देखायोबा नोंथांमोना खालामनांगोन आपडेट स' बेखायनो लगइन खालामबानो नोंथाङा मिथिगोन जुदि नोंनाव मेसेज थाङाखैबा आरो मेसेज थांदोंबा नोंथांमोना कम्पालसरि आपडेट खालामनांगोन बेनिफ्राय जायनाव मेसेज थाङाखै नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया स' बेनिफ्राय लास्ट डेटआ 14 डिसेम्बरमोन दा जोबोर मोजां आपडेट स' नोंथांमोननि लास्ट डेटआ बारायबाय स' लास्ट डेट बारायबाय लोगोफोर लास्ट डेट बारायबाय जेबो टेनसन गैया नोंथांमोननि लिंक खालामनायनि आपडेट खालामनायनि लास्ट डेटआ बारायबाय स' बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों बिनि लास्ट डेटआ 14 मार्च 2024 सिम नोंथांमोना बेखौहाय खालामनो हासिगोन स' 14 मार्च 2024 सिम नोंथांमोना बेखौ खालामनो हासिगोन स' बेखायनो जेबो प्रब्लेम गैया बेनिफ्राय आधार कार्ड डाउनलड खालामनाय नोंथांमोननि बार्थडे एड्रेस मिस्टेक जानाय बेयावनो गासैबो खालामनो हायो स' नोंथांमोना बे ओरैबायदि बाथ्रा होनो जे आपडेट खालामनायनिया फ्रि अफ कस्टआसो नोंथांमोनाहाय मार्चसिम बारायबाय अके हमना ला 14 डिसेम्बरमोन बेखौ बारायनानै मार्चनि 14 सिम हरबाय नोंथांमोना फ्रियावनो खालामनो हागोन जुदि आपडेट खालामनांगौ गोनांथि दङबा स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट आसा खालाम नोंथांमोना बयबो बुजिबाय आरो लोगोसे आपडेट खालामथारनाय जुदि फैथारदोंबा नोंथांमोनाहाय जास्ट डकुमेन्ट्स आपडेट खालामबानो जायो आधार कार्डनि सोलाय नोंथांमोना पेन कार्ड बा नोंथांमोननि ड्राइभिं लाइसेन्स भटार आइडि जायखिजाया मोनसे जिपिजिआव आपडेट खालामबानो नोंथांमोना बियो लिंकआ जागोन आरो आपडेटआ जागोन आरो लोगोसे एक्टिभ जाबाय थागोन दा बेनोमोन नोंथांमोननि आधार कार्डनि माखासे डिटेल्स भिडिअ